हेलौ लोगोफोर नै फैलायबाय साफागुरि साफागुरि नै गारि सार्भिसिं लाबोदों ओमफ्राय मा लाबोखो एकदमबारे एमप्ले हारम'नियाम बायदिसिना दामग्रा देग्रा लानानै फैजोब्बाय दिनैहाय फोसाबनो होननानै बे साफागुरि थांगासिनो धरना जादों खाग्राबारियाव ओमफ्राय लामाया ओरैसो एकदमबारे बारस'नांगौ जाबाय नायलांबाय थादो गोबावखासैमोन दा अट' गाखोनो मोनिया गोबावनि उनाव दिनैसो गारिखौ सार्भिसिंआव गारबोनानै ओमफ्राय जों फैबाय मायापुरि थांगासिनो संख भान्डारावहाय फाइनालि मोनफैबाय नै संख भान्डार जों नैबावनो बायदिसिना फोसाबनो लाबोदों मानसि दं संख भान्डार नै दल मा फोसाबग्रा हारम'नियाम लाबोदों जों नै हारम'नियाम फोसाबनो ओमफ्राय सोरबाफोर फोसाबनोब्ला फोसाबफैनो हागोन ओमफ्राय ड्राम साइड मा गोदान नांगौला बेखौनो मोनजोबखायो गारिखौ सार्भिसिंआव सोनानै गारबोबाय आरोना जों दसे जिरायना थानोसै फोसाबनायखौ नायलांसै दिनै मोनलाङो ना मोनलाङा नायनि मोनलांबा लांफानोसै मोननायाथ' मोनखानाय नङा दिनै दा माबा माबि नायनो नागिरदों आरो जाबख्रिं बायदिसिना नायनो नागिरदोंमोन लांनायाबो जागोनदां फोसाबग्रा गैथ'आ ओरै बाहेराजों थांदों आरोखि ना ख्रिस्टमासनि गासिबो आइटेमखौनो बाव मोनजोबो आरोना संख भान्डारावहाय सोरबाफोर लांफैनो गोसोब्ला लांफैनो हागोन दखान होनो थाखायबो बावनो मोनो आरो गासिबो आइटेमफोरखौ मोनजोबो दा नायलांबाय थादों नोंथांमोना खोन्थालांबाय थागोन आं मा मोनो सिफुं ड्राम सेट लावथि ड्राम सेट लावथि नांगौला नै गेदा गिदिल'खा ओमफ्राय मोजांबो दं एसे दामि दामिनि आरो 150 लायो 150-250 बेफोरो गिटार नांगौलाय गोदान गिटार जाबख्रिं बायदिसिना गासिबो कमप्लिटलि दादा नै जाबख्रिंफ्रा नै दंजोबो दा नायनोसै जों नै गिटारफ्रा माबायदि नांगौ एकदमबारे एमप्ले लाबोदों नै एमप्ले फोसाबनो आहुजा कम्पानि नागिरदों ओमफ्राय हौरै दङ नो दा बानायहैग्रोनोसै बेखौबो जारलालै झामेलाबान ओरैनो मोनफैबाय नै आहुजा स्ट'र ओरै हाबनानै नै बहाय नै खौसो फोसाबनो नै मायापुरनि पस्ट अफिस नै स्टिक हरदोंलाय एकदम पान्जाबाव स्टिक हरलायबाय सोरबा सिख्लानो स्टिक हरनायबान स्पिड पस्टआव हरदों एकदम इमारजेन्सि मोनहैनांगौना ख्रिस्टमासनि बुस्थु नै एकदम लाबोजोब्बाय सोर लांफैनो लांफैदो नै रेडि खालामगासिनो हा एइटाना आच्छा नै उदगादनि बिगुर उदगादनि कंगनि सामब्रा फुराना बा नुखायो नुनायालाय निशाननो लानोसै दामनो बेबो 400 ना 500 होनखो जायखिया दा डिसकाउन्ट खालामना लांनोसै आरोखि जाबख्रिं नायबावनो नै एकदमबारे मा नांगौ ड्राम साइड अट'पेड बे हाबानि ग्रिटिंस साफा मोनजोबखायो बेवहाय नै बर'दिननि ख्रिस्टमासनि साजायनाय बार्थडेनि साजायनाय एकदम फ्लाक्स संग्रा खावग्रा मोनजोबखायो हाबानि मथा मथि सोरबा हाबा लानोला मालाबा मोनबावोसो इमारजेन्सि नै बेफोरो एकदम ख्रिस्टमासनि बाला सान्दि माबा सान्दि आरोखि नै हाबानि मुकुट दंफैजोबो आरोखि ग्रिटिंसफ्रा बेखौनो लांफैजोबनांगोन जिग मिग लाइट मा नै एकदमबारे फुरा स्टार बोथोर फैलायबाय नै ख्रिस्टमास टाइम ओइ लाबाय नै जाबख्रिं बेखौ लायाखैलै ओमफ्राय नैबे स्टार साइजमोन जाबख्रिङा
बे 850 ना मा होनदों लायाखिसै बेखौबो ओमफ्राय जोंना नै बिनि मडेलखौ लाबाय ने मडेला नै बेखौ लाबाय जोंना बिदि मडेलखौ जाबख्रिं 500 थाखानि लाबाय मोजांबो नाङा नोंथांमोना खोन्थाहरलायदो कमेन्टफ्राव जों आरो फसायना लाबाय ओमफ्राय ने ओमफ्राय उद सामब्रायालाय उद सामब्राया नैलाय नै उद सामब्राया नै बन सोदो हांगोमो जायाला मायापुरनिफ्राय थांगासिनो थारमाने खामानिफ्रा जोबजोब्बाय पस्ट अफिसाव लेखा हरबाय आदानो ओमफ्राय हारमनि फोसाबनायाबो जोब्बाय ओमफ्राय जाबख्रिं गंसे लाबाय आरो थांबाय ओंखाम जानोसै दा बाजै हटेलाव जाखावनोसै न'आव ब्लड गारिखौ लानानै गारि सार्भिसिंआबा दाबो जादों जायाखै नायलांदो जोबजासिम भिडिअखौ नोंथांमोना बयबो हटेलनि ओंखाम जानोसै बाजै हटेलाव ओरै स्टेट बेंक हटेल जाना लानि र' एसे देहाफ्रा थाजिम जानाय बायदि लागावना हो गामलासे जानांगौ सानैजों दिनै बालाय होनांगौ बिसोर जाबाथाय जाबाय मावखायो अलरेडि खेबनै जाखाबाय ओमफ्राय खेबथाम जाबाय नै दाजों लानाया ओमफ्राय थालिर फ्राय मानो अमा ओमफ्राय जानो हालै आं नै आं हले होबावो बे बुरि घन्ट मोनबाथाय अयथासार गोगोम जायो आंना ओंखाम जानाया ओंखामालाय लागावनानै फैबाय सानैजों खुदगाथाम जाखाबाय ओमफ्राय नै माबा नेदों फैसा बख'नो उदैयाबो सेमाखिना ओमफ्राय स्टेट बेंकआवसो जिरायफैबाय आरोखि माबानियाव बाजै हटेल खाथिनि स्टेट बेंकआव सानैजों लागाव फैबाय जिरायनाया बिन्दासनो हाथाय एसेलाय जिरायनो रावबो मानसिबो गैया नालाय नांगौला कन्टेक्ट खालाम नागिर डिसक्रिपसनाव एकदम नाम्बार होना दोनखागोन जों मोनखागोन दा दसे नेनोसै अफिसारफ्रानो गैया आरोखि ओंखाम जाहैला जोबदों ओमफ्राय जोंनालाय खामानिया जोबजोब्बाय गारियाल' सार्भिसिंआ जोबदोंना जोबाखै गारि बेखौल' बुंनो हालाय 4:30 बुंहरदोंमोन बुंनायालाय 4:30नि सिगां जायोना जाया दा थांनायसै फैसा मोनलाङो ना मोनलाङा दिनैबो मोनलांनाय नोंदां आसा दं दा नोंथांमोना मारै दं कमेन्टआव खोन्थाहरलायदो ओमफ्राय बङाइनि बेंक माबायाव बेंकआवहाय सोर हाबफैखो बेंकसो होनलायलांबाय ना सोर हाबफैखो कमेन्ट खालाम आंथ' फार्स्ट टाइम बङाइनियाव दिनैसो ओमफ्राय मैया बेंटलनियाव थांदोंमोन फैसा मोनबोआ 40,000 फैसाखौनो हरनो हाया नै बेंकआनो बिदि जायो ओमफ्राय बङाइनियाव फैबाय दिनैहाय खामानिबो दंखायोमोन नालाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनबावगोन दा नायलांबाय थादो गारिया सार्भिसिं साबसक्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम बिदिनो इन्टारेस्टेड भिडिअ नुबाय थागोन जानाय लोंनाय बेरायनायबानो जोंनिया गारि सुगासिनो नै बेयो जोंनि स्कुटिया ओमफ्राय बेयो एयार फिल्टार बख'दों आरो एयार फिल्टारखौहाय वाश खालामनो नागिरदोंमोन वाश खालामसिगोन आरो बारजोंहाय ओरैबायदि हाद्रि हाबनानै थायो एयार फिल्टारावहाय नायलांबाय थादों नोंथांमोना सार्भिसिंआ दाबो हायाखै जों ओंखाम जानानै फैगुलायनो हाबाय आरो अके आखलानो हराखा सासेनाव सुदेरबावनो नुवाखै हाद्रिखौ फाग्ला थोजासे मानसिफ्रानो खेलासो खालामो बिदि हाद्रियाव कि सेंग्रा सिख्ला गोसोथोनाय लानानै बेरायफैजायो खम जारला मेसेङाव देखाव दाफैखा गाथाला
एकदमबारे मथा-मथि लामा मोजांब्लासो फैखानांगौ बोथोर मोजाङावसो एसे खबर लानांगौ औ डेटनाव सोरबाफोर फैनोब्ला सोंहरजा माबा सोंहरग्रो थांजागोन ना थांजाया होननानै खार दं भारा लांनो हागोन खार दंखायो खार जोंनाव खबर ला डेटनाव फैनोब्ला सोरबा बाइकजोंलाथ' फैजाया एकदम रायलायजाया हाद्रिया गुफुरल'खा नुखाबाय दा लामाया माबायदि कन्डिसन साफागुरिथ' ओरै बागमारा लामाया हाद्रिल' सुनोसो थोगोन डेटनाव फैलाबो जि जोमफोरखौनो मेमब्रां जाबोखायो 1000 4000 5000नि मेकआप दाफ'ना फैलाबो खामानि होनाय नङा दानजोबखायो हाद्रियानो सिदा खोथा बाय एकदमबारे हाद्रि लाजाया लामाया गारिया सार्भिसिं खालामनानै थाब मोनगौथ' आरोखि दा थाव सोलायो टाटा बाय बाय बे भिडिअआ बेखिनिबानोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनबावगोन नोंथांमोनजों बयजोंबो एकदमबारे गोदान भिडिअजों लोगोसे